হাজি রনাই রাং রনাই চাকরি রনাই ওকে রনাই নিরংনা বুট রনাই হেনি রহদি কিন্তু ঠিক বুট অপ্রকে নিরংনে সই মারিব বুবাগ্রানি সাপোর্ট আনারস মারিব নির বুট দি আবার নির আইকিনি চিং বুট রই ফাইমেন আবার মান থাইছি নিরং মানাই তবে গভর্নমেন্ট যেটা রমান নিরং না দি বড় ওয়াক রক ফাইকে ওয়াক না দি গ্যাস রক ফাইকে গ্যাস না দি जों बताबो राजनीति थंसिन हायसि बर' जोंनो राजनीति थगै जोंना आसा बासा खायखाबले जों बाहायनो ताबो सिनि मान थायरना नानै जों बाहायनो राजनीति थंनानै आरम्भ खालायसिन हायसि ताखोते बखसा बरिरो निरो अजाराव निरो ना कायसा कसारि नां मथाकसेनो बरिरो अजाराव वानामा सिंसा बरिरो एमन के कासाय फायखा जे नखुङो बरि खासि जा आ नखुंबैनिसे बारा हामथाव जे दफावो बरि हामसा बरिरो खासिनाय आ दफा हामसाव जागो जों नर्थ इस्ट जों प्रमाण नुबो ताक शिलंआव जेफ्रा आं परै दंफोरखौ आं नुबले शिलं मिजोराम ताक मणिपुर हायराव बिजनेस हयते आरम्भ खालाय डॉक्टर इंजिनियर पायलट एवरीवेयर चिनि बरिरो उमाय हायकरै नारी आमरा सब पारि आबन मुखस्त माखायनाय जों नारी जों बोरै बेबां मानो चिनि चलारंना सुबाना दे नांसिनाय बर' जथेस्थ चेष्टा खालायला 75 बছর चिनि चलारं जथेस्थ चेष्टा खालायला अ हानो नारंनानि बागै बरिरो आं निरना आमार निरना आं कयो निरो चांगरि खावै बासादि चिनि जरा सफायका बरिरो माय हिकरै जों चलारं मिलिलाया गोबां राजनीति थंनानै बेसिंथि खरसा दुगान पर्यन्त सालाय मालिया बर'नो मिलिरनाय बुजगनाय चिनि आमारो बुखुरं निरो मांनाय जों नारी आमरा सब पारि हमाने चलारंनि साकाव थांनानिया जों चिनि चलारंनो मा बर'नि गान्दा जों मा बासानाय अबरनो सानानि मोसौबो जों बिसास माखायनाय बुबाग्रा जोंनो फियगनाय चिनि बेसि समय करिखा 2023 नि फोरोंखांखोनो चिनि मोंसांनाय आबनि बारे अक्क काहे सावानो अ माता दंनाय र निरने बसाबुति र सालसा सानाय येस आनि चुचु आनि काका उद्धार खायनानि बागै बुबाग्रा न लिडार संगै संग्राम खायमानि बागै न खाबसिनि हाबसिनि जों हामा रहै मानखा आनि दादु आनि काका आनि मामा बर्ग हामबाय मारु हनै ताबनि से 25 বছর পরে 30 বছর পরে চিনি बसाबुति बसुबुथाय र कक सानाय डेली थै दंमानि साय वाइसा सालसानि बागै जुद्ध खायलायनाय बंखा 2023 जतन हामबाय जत आयोग लक्थों जत नथिफ्रा हा ने बसारक फियक जाकसेथों बुबाग्रा आयोग कलम थों बन बाङै जत सुरिबाय जादि ते सुरमावो ताबो इलेक्शन चेंज दङ 23 व इलेक्शन दंनाय बर'नि बागै बन्दिराव जतन सुरिबाय जादि काहां करंखे वालाय संलाय अंलाया खायै देरा करंनिया खायै बर' इलेक्शन पाइ माथों जत तिफ्रा सा दफा आयोग लक्थों बुबाग्रा आयोग लक्थों हामबाय।